जोंहा गामसा ओरैबायदि गुसुरिया लोगोफोर वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल बिनाय व्लग्स यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दायो मोनसे ओरैबायदि मुंदांखा पिकनिक स्पटआवहाय थांनो नामायदों नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ जोबोद नायनो इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय दायो बै पिकनिक स्पटनि मुंखौ नोंथांमोना टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ अब्लाबो आं नोंथांमोननो खोन्थानो नामायदों बै जायगानि जादों बगामाथि आं दायो बैयावहायनो थांनो नामायदों आं दायो नै बे स्कुटिजोंनो थांगोन हारसिं थांगोन आरो आङो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय जायफ्रानोखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो नोंथांमोना जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो आरो नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सौहैनो हायो आरो नोंथांमोना जेसेखि हायो आंनि भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय खावलायबाय नोंथांमोना दायो नायलांबाय थादो दायो आङो बाङालिपारानि थाव दिपुखौ सफैबाय बेनिफ्राय नै एसे आगोलावहाय राइट साइड लामा दं बैथिंहाय आङो गिदिंनोसै नै टार्निंथिंजाय आङो दायो गिदिंनोसै बेनिफ्राय बगामाथि सिदा लामाखौ आङो दायो लाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आङो नोंथांमोननो दायो दिन्थिलांबाय थागोन ग्रासलेण्डआव थांब्लाबो नैथिंनो हाबबोनांगौ आरो बगामाथि थांनाय लामाथिंनो ओमफ्राय एसे आगोल थांबानो ग्रासलेण्डनिखौ मोनो ग्रासलेण्डनि लामाया थालाङो आरो बेनिफ्राय बगामाथिया एसे आगोलाव जायो ग्रासलेण्डनिख्रुइ फाइनेलि आङो दायो बगामाथियावहाय सफैबाय लोगोफोर आं दायो नैबे फार्स्ट गेटथिंहाय हाबनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बगामाथियावहाय मा दं मा गैया गासैखौबो फारसेनिफ्राय नोंथांमोनखौ आङो दिन्थिलांगोन नोंथांमोना भिडिअखौ आंजों लोगोसे हेफाजाब होनानै नायलांदो बिराद गरम दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो
बेनो थानसालिया बगामातिनि जोबोद मोजां नाङो आरो दायो गोजौआवहाय गाखोनो नामायदों बै गोजौआवहाय मा दं नोंथांमोननो आङो दायो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आं गासैखौबो नोंथांमोननो फारि फारियै दिन्थिलांगोन नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो दायो गोजौआवहाय गाखोलांगासिनो नोंथांमोना नायलांथारदो बिराद गोजौ आरोखि पाहार सायावसो नालाय नायनो गोनां जायगाफोराबो उफ मेंलाय लांबायसो बिराद गोजौ आरो आङो गोजौनिफ्राय नोंथांमोनखौ दिन्थिनो नामायदों बगामातिखौ गोजौनिफ्राय माबोरै नुयो नोंथांमोना नायलांदो बिउटिफुल नुहुरो आरोना गोजौनिफ्राय नायहरोब्ला वाव जोबोद मोजां बार फैदों आं दायो गोजौआवहाय थांलायनोसै बिराद गोलाव लामायानो थांबाबो थांस' हाया बाबाबो दासो आथा सफैदों आरो दंबावोसो बिराद गोजौथार बाफारे हां थोनो थोनो जालायदों आङो दायो गोजौआवहाय मोनफैबाय बिराद गोजौ बाफारे पाहार सायावसो नै बैयावहाय गोबां जग्रा जायगा बानायनानै होदों सायहा सायहा गरमब्लाबो बैयावहाय जिरायजायो आरो टेनसन गैया मेंबोला बेयावहाय जिरायफै वाव बिराद मोजां नांदों बैयाव फैनानै बिराद थान्दा थान्दा बार फैदों दा बेफोरबायदि इमान मानसि जाया आरोना बिदि नङा नालाय जेब्लानाखि जानुवारि बेफोरबायदि जागोन ना बैफोर जग्राफ्रा गासैबो फुल जानानै थायो जायगाखौनो मोनलाया दा हले लांदांसो रावबो गैया आरो पिकनिक टाइमाव मोनबा बैफोरो पुरा मानसिजों मानसि जाजोबगौमोन आरो सोरबाया फट' लानाय सोरबाया जिरायनानै थानाय बैफोरबायदिखौहाय गोबां नुनो मोनगौमोन आरो दा बिराद गरम बोथोरा दिनै पाहारसानिफ्राय बोरै नुयो सिंनि भिउखौ नोंथांमोननो आङो दायो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो बेसे समायना नुयो गोजौनिफ्राय बिफां सिं सिं बिराद थाबायनो मोजां नांदों आंखौ बेनिखायनो गरमब्लाबो थाबायगासिनो बिराद मोजां आरोखि ना बिफां सिङाव ओरैबायदि मोजां बार फैदों आयौ बिराद गुसु बार फैथारदों बैयो मा फिथाइबा आयौ मासे मोजां मोजां फिथाइ खोरिसिना दं बेयावलाय आपेलफोरबाथ' जाजागौमोन नैया नायलाय लोगोफोर नासपुति बायदिसो बिराद मोजां मोजां खोरिनानै दं जानाय बुस्थु मोनबा बेखौ लांजोबगौमोनलै आं बेगाव सोनानै हायाब्लाबो लांस्ताबगौमोन आं आपेलफोर जानांगौमोन बेयो
नोंथांमोना दायो नायलांबाय थादों आं गासैबो भिउसखौनो नोंथांमोननो दिन्थिलांसै गोजौआवहाय बेरायखांजोब्बाय आङो दायो गाहाय फारसे बेरायहैलायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो गाहाय फारसेयाहाय मा दं मा गैया नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिलांगोन आं नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम गाहाय फारसे बेरायहैलायनोसै गाहायाव दहाय बेरायाखैमोन नालाय डाइरेक्टनो बे गोजौआवसो फैग्रोदोंमोन दायो गाहायावहाय मा दङ बेखौ एसे नायहैलायनोसै गाहायावहाय थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे दायो गाहाय फारसे थांबाय थादों आङो गाहायावहाय सफैबाय नोंथांमोनखौ आङो दायो गाहायावहाय मा दं बेफोरखौ गासैखौबो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था बैथिंखालि गासैबो बोग्रियानो आरो गासैबो बोग्रियानो गोजा बैथिंखालाय बेनिफ्राय आङो दायो थांनो नामायदों बै दैमायावहाय दैमायाव एसे बेरायहैलायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दैमायावहाय एसे अख्लायहैनि र' जोबोद मोजां नांदों आरो भिउसखौ नायनानै नायलाय लोगोफोर जोबोद समायना आरोहा भिउआ जोबोद समायना मोनसे दै गबाय थादों मा दै गदों बेखौ आङो एसे नायलांनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो जोबोद मोजां दैया नायलाय लोगोफोर बैयावहाय जोबोद मोजां दुगैथावना जायगा बानायनानै दोनदों नोंथांमोनाबो बगामाथि फैबोला बैयावहाय दुगैनो हागोन लोगोफोर गामसा लाना फैना गामसा ओरैबायदि गुसुरिया ओरैबायदि मोजां बोहैयो आरो नायलाय लोगोफोर वाव गामसा लाबोनो बावगारनाङा दे लोगोफोर बगामाथि फैबोला बिराद मोजाङै दंखायोलै दुगैथावना आङो दायो बे दलंसाजों बै फारसेथिंहाय बारलांनोसै माने भिउखौ नायलाय लोगोफोर जा समायना नुखायो बिराद मोजां बोहैगासिनो दैया दायो आंहा बेरायनाया जोबथ'बाय दायो आङो न'आव थांनो ओंखारबोबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों प्लिज कमेन्ट लाइक शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावगार आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनो हायो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय